नैबे न'खरावनो झारखान्डनिफ्राय लाबोदों गोथार जुलि आसामाव नै लिरनाय दं झारखान्ड लिरनाय दं जोंनि बर' मानसिया लाबोदों हाबलांनि बे न'खराव नायलांबाय थादो लोगोफोर दे नायलांबाय था आं हाबलांनि फै खान्थिखौ लानानै जों दिनै जोंनि आसामनि दिनै झारखान्ड आरो आसामजों दिनै नैबे जोंनि झारखान्डनि बिफा दिनै दा नुजाफैदों दा बे झारखान्डनि बिफाखौ दिनै जा न'खरनि बिगोमा सुनिल खाखलारिया मान होनो लादों दिनैनिफ्राय बै फिसा हिन्जावनि बिफा जानानै दिनै रावबो लाइ लथर गैया धर्म हिसाबै दिनै ओइनि फिसाजोआ मान होनानै आं खावलायदों दिनै बियाय हिसाबै मान होनाय जाबाय आरो मुन्सि बर' जोंनि हजाय जिल्ला बाथौ गौथुमनि आरो जोंसार बाथौ बियाबनि आफादगिरि बिथांनो मानखौ होबाय नै दानिया बियायजों बियाय दै झारखान्डनि बियायजों मोजां नुदोंथ' झारखान्डनिखौबो गामसा गानलायनायखाय सिंगिलि फुख्रि गामिनि सुनिल खाखलारिनि फिसाला अनजालु रबि खाखलारिनि आखायाव गथायना होनाय जानोसै बिनिफ्राय आंनि हिन्जावनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिगोन साखि थादो नोंथांमोना दिनै आंनि हिन्जावनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अननानै रुजु रुमै आलो रायजो मोनजानायनि